दिनै 1 जानुवारि 2024 गोदान बोसोर दिनैसिमनि मोननैसो खौरां आपडेट्सखौ होनायनि सिगांनो आंनि चेनेल नायगिरि गासैबो मानगोनां रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम अनसायनाय बावहरग्रोनाय जाबाय। जायफोरा आंनि चेनेलखौ नैबे 2024 मायथाइ गोदान बोसोरसिम अनसायबोबाय, दिनैसिमाव जायफोर रायजो राजाफोरा आंनि चेनेलावहाय आंखौ सापर्ट खालामबोबाय, आंनि भिडिअसफोरखौ नायबोबाय, आंखौ बेसेबां लेभेलसिम सफैनायाव मदद खालामबाय, गासैबो रायजाफोरनिसिम थेंक्स जासिहरनाय थाबाय। दिनैनि दिनखौ गोबां रायजो राजाफ्रानो गोबां सुबुङानो मोननो इच्छा खालामदोंमोन। गोबां सुबुङानो दिनैनि गोदान बोसोर गोदान दिनावहाय रंजानो गोसो दङमोन। नाथायब्ला गोबां सुबुङानो दिनै सोरबाया हस्पिटालाव, सोरबाया जेल खानायाव, सोरबाया गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै थांनांबाय। नाथाय नैबे गोदान बोसोर 2024 मायथाइखौ मोननो हायाखिसै। नाथायब्ला दिनै जोङो नैबे गोदान बोसोर 2024 मायथाइखौ जोङो मोननो हाबाय। बिनि गाहाम हामग्लायनाय इसोरनिसिम बावहरग्रोनानै गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम आरोबाव खनसे गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय। बिब्दिब्ला रायजो राजाफोर, दिनै एसेबां बुरजा निउस, एसेबां बुरजा खौरांफोर गैया। नाथायब्ला गोनांथार इम्परटेन्ट मोननैसो रादाब नोंथांमोननिसिम लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम उइदाउट स्किप फुल नायजोबलांगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानहै हाबसनफैदों, नोंथांमोनाहाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना गालांगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। अब्ला दिनैनि सेथि आपडेट्स। थांनाय 30 डिसेम्बर खालि क'क्राझार जिल्लानि मागुरमारि साहा बागानाव क'क्राझार ITI कलेजआव फरायनाय गेरेमसा नार्जारिनि गोथै सह'खौ बोखांनाय जादोंमोन। मैया 31 डिसेम्बर रबिबार सानाव गेरेमसा नार्जारिखौ बुथारग्रा दुथांखौ क'क्राझार पुलिसआ खाबाय। बुथारग्रा दुथांखौ 19 बोसोर बैसोनि पृथ्वीराज नार्जारि होनना मिथिनाय जादों। पृथ्वीराजजों लोगोसे उन्दै बैसोनि 2 मददगिरिखौबो हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि SP पृथ्वीराज राजखावाया बुंनाय बादिब्ला बुथारजानाय आरो दुथांफोरनि गेजेराव थाखा फैसानि माखासे होनो गोनां आरो मोननो गोनां दंमोन। गुबै जाहोना बेनो जानो हागौ होनना मिथिनाय जादों। बोसोरफ्रोमबो गोदान बोसोराव गोदान बोसोर, गोदान दिन मोननायनि खुसिजों गोबां सुबुंफ्रानो पार्टी खालामो। गोबां सुबुंफ्रानो पिकनिकआव थाङो। नाथाय साबधान जा, रायजोआव पुलिसनि स्ट्रिक्टलि चेकिं। नोंथाङा जुदि जौ लोंनानै गारि मटर सालायनाय समाव पुलिसजों हमजायोब्ला गोबां बिबांनि फाइनजों लोगोसे गोजा न'नि आलासिबो जानो गोनां जानो हागौ। जि समाव पुलिसआ गोरायै चेकिं खालामदों, राजा लामायाव ट्रेफिक जाम जादों आरो गासैबो दावबायारिफोरानो खस्थ' मोननो गोनां जादों। बे जाथायनि सायावनो आसामनि सासे सफ्टवेयार इन्जिनियारिंआ गोख्रों रावजों आसाम सरकारखौ सोंखारिदों। सरकारा जौ फानग्रा गलाफोरखौ फाननो पारमिसन होदों मानोना सरकारनो टेक्स नांगौ। मेरु एबसुनि वार्निं। 2024 गोदान बोसोरनिफ्राय जुदि सोरबा एबसुनि हेंथायै सोंखारियो अब्ला साबधान जादो। मेरु एबसुनिफ्राय खोरोमदाव वारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों वार्निं होदों। 2024 मायथाइ गोदान बोसोरनिफ्राय जों सोंखारिजानो गोसो गैया। जुदि सोरबाफोर एबसुनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै सोंखारियो आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि सायाव सोंखारियो, अब्ला बिनि सायाव माबाफोर फिनजाथाय जायोब्ला एबसुआ जेबो रिस्क लाया होननानै गोख्रोङै बुंदों एबसुनिफ्राय खोरोमदाव वारिया। मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायथि बावहरनायजों लोगोसे जुदि थांनाय समफोराव, गारबोनाय समफोराव माहारियारि आफाद एबसुनिफ्राय रायजोनि खामानि मावनो थांनायाव माबाफोर गेना गोरोन्थि भुलफोर खालामबोफ्लांबायब्ला बेफोर गासैखौबो गावनिनो आंगो बर' हारिनि होननानै निमाहा मोनगोन होननानै रायजो राजानिसिम निमाहा बिहरदों। जे जोंनि सुबुं माहारि बा बर' माहारिनि गेजेराव साफ्रोमबोनि जिउआव अनलायनाय, खौसेथि बा हेफाजाब होलायनाय, सुबुङा सुबुंखौ मदद होलायनाय, हेफाजाब होलायनाय बेबायदि मोनसे गोहो लाबोनानै होफैथों। बेबायदि जोङो गोदान बोसोरजों जोङो बेबायदि मोनसे आसा आरो मिजिं खालामदों। आरो साफ्रोमबोनि जिउआव मावनो लानाय बा थांखि लानाय
जिखिनि एजेन्डासफोर बे एजेन्डासफोरा जेन माने मोजाङै मोजां आनान गसाइनि अननायाव जाफुंसारो जोङो बेखौ मिजिंथिदों आरो थांनाय माने गोजाम बोसोराव बा थांनाय समफोराव जोङो माखासे माने हाबाफारि मावनो थांनायाव माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांबाय बा माबा मोनसे गोरोन्थि जाफ्लांबाय बा सोरखौबा दुखु होफ्लांबाय बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो माने गावनिनो साननानै निमाहा होगोन आरो गोदान बोसोरनि मोनसे मिजिं आरो थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादनो फैबाय थानाय समाव हारिनि रैखाथि आरो थामोनथा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा हारि जे थांखि बर' माहारिनि जे गेरेमसा हारि थांखि बेसिम सौहैनांगौनि थाखाय खामानि मावनो रायजो राजा बा सुबुं माहारिया गासै माने गोहो जगायगोन होननानै जोङो मिजिंथिदों। भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थिफोर बुंफ्लांबायब्ला गावनिनो हारिनि होननानै निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय जाबाय। थेंक इउ सो माच फर वाचिं।